खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय। दिनै 4 डिसेम्बर 2022 बाराय जाबाय रबिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। एक्स ndfb आफादा दावहा नांनो थाखाय साखा फारा खालामदों। बारग' ndfb आफादा ड्राग्सनि बेरेखा दावहा नांनो थाखाय साखा फारा जादों। सिलाइनि गुलिजों सासेल' मानसि थैयो, नाथाय ड्राग्सनि थाखायनो हारिया नोरजिया जायो आरो ड्राग्सनि थाखायनो जोंनि हारिनि इयुन जोलैफोरा गाज्रि लामाजों थांगासिनो दङ। दा बेनिखायनो बेखौ नोजोर लाखिनानै बारग' ndfb आफादनि इउनाइटेड फराम मुंनि आफादा ड्राग्स एबा फेग्रा मुवा बेसादनि बेरेखा दावहा नांनो थाखाय साखा फारा खालामदों। BTC सेन्ट्रेल सेलेक्शन बर्डजों सायख'जानाय फिक्स पेआव साख्रि मावग्राफोरनि साख्रिखौ अरायथा खालामनांगौनि थाखाय आथिखालनि बिटिआर सोरखारनिसिम गोख्रों दाबि खालामदों। जुदि थाबैनो एबा डिसेम्बर दाननि गेजेराव फिक्स पे साख्रिखौ अरायथा खालामा अब्ला गोख्रों सोमावसारगोन होननानै आथिखालनि सोरखारनिसिम हुमखि होदों। अनजालि दैमारि बिथांनि अनसुलि फिसाजो मिंग्रिंपि तोरपि दैमारिया NID आहमेदाबादनिफ्राय B- डिग्रीखौ आजावनानै बर' हारिखौ गोग्गाथाव खालामदों। लोगोसे बे खौरांखौ अनजालि दैमारि बिथाङा गावनि फेसबुक एकाउन्टनि गेजेराव फोरमायनानै होदों। कामरुप मेट्र' जिल्लानि सिङाव थानाय सातगाव ओनसोलनि 9 माइलनि मीना बसुमतारिया मोननै-मोनथाम गोब्राब बेमारजों गाग्लोबजानानै अरुणाचल प्रदेश रायजोनि गंसे फाहामसालियाव फाहामथाय लाजागासिनो दङ। नाथाय दा बिथांनि नखराव बिथांखौ फाहामथायनि थाखाय रांनि आंखालाव गोलैनानै दङ आरो बिथांनि नखराव रावबो हौवा मानसिबो गैया। दा बेनिखायनो बिथांनि नखरा नोंथांमोननिफ्राय गरसे गरनैनि अनसुंथाइ लुबैदों। जुदि नोंथांमोना हरनो गोसो दंब्लाथाय नैबे एकाउन्ट नाम्बारफोराव हरबानो जाबाय। ग्रेटार नयडायाव मानसि बुथारदों। ग्रेटार नयडायाव सासे 22 बोसोर बैसोनि आइजो आरो बे आइजोनि फिसाया गावसोरजों खामानि मावफाग्रा हिमा चौधुरी मुंनि सासे सिख्लाखौ इनाय बुथारनानै गावनि जिउखौ गावनो फोजोबनो बायदि खालामनानै दोननायनि उनाव पुलिसजों मिथिजानानै पुलिसजों एरेस्ट खालामजादों। हमजानाय सानै सुबुंनि मुङा जाबाय पायल भारती, बे जाबाय बिसि, आरो अजय ठाकुर, बे जाबाय फिसाय। अजय ठाकुर आरो पायल भारतीया हिमा चौधुरीखौ खामानि मावनायाव माखासे दाय मोननायनि थाखायनो इनाय बुथारदोंमोन। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै जय बर' हारिनि। आरो जाय बिथांमोना साबस्क्राइब खालामगासिनो दं बिथांमोनहा खालामबानो जाबाय, जाहाथे जोंनि गोसोआ बोलो मोनो।